दिनै थामथि मुलुग दावहा जागोन नामा पेलेस्टाइन आरो इजराइलनि गेजेराव जानाय दावहा बेनि सायावबो फोरमायगोन नोंथांमोननो लोगोसे बल्लामगुरियाव थिनि बिटिआरनि बल्लामगुरियाव गोदानै ITI इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इन्स्टिट्यूट आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनानै गोदानै बेखेवदों आरो दिनैनिफ्राय गोबां बोसोर आगोलनि आइडियोल'जि बायदिब्ला ITI खौ सोरबायदि सुबुङा फरायो माबायदि सुबुङा माबायदि नखरनि फरायसाफोरा फरायो बेबायदि आइडियोल'जियाव जों साननो थाङोब्ला जायफोर नखरनि फरायसाया बा जायफोर नखरनि गथ'आ गोजौ थाखोसिम फरायनो रां गैया जायोबा गोजौ थाखोसिम हायार इडुकेसन लानो थाखाय नखरनि थासारिया नखरनि हालादा गोबां लोरबां आरो जायनि थाखाय हायार इडुकेसन लानो थाखाय बिथांनि आखायाव रां गैया जायो आरो बायदिसिना गाज्रि थासारिनि जाहोनाव लानो हाया जायो नखरनि स' बेफोरबायदि फरायसाफोरा मा मावना जादों स्किल ट्रेनिं खालामनो थाखाय ITI इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इन्स्टिट्यूट बेखौ 2 बोसोर फरायनानै बा 6 दान फरायनानै 1 बोसोर फरायनानै बेफोरबायदि स्किलखौ लायोमोन आरो लानायनि जाहोनाव जायखिजाया मोनसे फसंथान गायसननानै दुखान होनानै बा सोरनिबा कम्पानियाव थानानै बेबायदि गावनि जिउखौ गोरलैयै खुंलांनाय दिनैनि समावबो मोनसे कम्पानियाव जुदि ITI खालामदोंबा 2 बोसोरनि मोनसे कम्पानिया नोंथांखौ लाखिगोन आरो लाखिनायनि जाहोनाव नोंथाङा मा मोनगोन मान्थलि सेलारि मोनगोन आरो बे सेलारिजों मोजाङैनो नखरखौ सालायनो हायो नाथाय बेफोरबायदि फरायसाफोरा जाय नखरनि हालादा गाज्रि बेफोरबायदि फरायसाया ITI फरायगोन नाथाय बे थांनानै दिनैनि समाव बेयो उल्टा जाहैदों मानोना दिनैनि समाव गोरों गोरानि फिसाफोराबो रां रुफा थानायनि गथ' गथायफोराबो गावनि स्किलखौ गोजौ थाखोसिम लांनो आरो जायफोरानोखि फरायनो गोसो गैया फरायनायाव बांद्राय मोजां नङा बिथांमोनाबो दिनै ITI फरायनानै बिथांमोना गावनि जिउखौ आलो गोजोनै दानो सानो स' जियानो जाया मानो नोंथांमोनाबो दा बल्लामगुरियावथ' खुलिबायानो ITI खुलिनाय लोगो लोगो नोंथांमोनाबो एडमिसन लानो हागोन एडमिसन लानानै स्किल ट्रेनिं खालामनो हागोन लोगोसे बेजों 2 बोसोरनि कर्स दोङो ट्रेड दोङो आरो बेफोर ट्रेडखौ लानानै नोंथांमोना जायखिजाया मोनसे कम्पानियाव 2 बोसोरनि ट्रेडखौ लायोब्ला फिटारानो जा इलेक्ट्रियानो जा MMPयानो जा बेफोरबायदि जायफोर ट्रेडफोर थायो बैफोर ट्रेडफोरखौ लायोब्ला जायखिजाया कम्पानियाव नोंथाङा गावखौ इनभेस्ट खालामनो हागोन आरो कम्पानिया नोंथांनो मान्थलि सेलारि होगोन दा पेलेस्टाइन आरो इजराइलनि खोथा पेलेस्टाइन आरो इजराइल बेनि हिस्ट'रिखौ जुदि बुंनो थाङोब्ला बेनि दावहानि सायाव जुदि जों बुंनो थाङोब्ला गोबां सम उनावलागै जों फावसायना थांनांगोन मानोना पेलेस्टाइन दङमोन ना इजराइल दङमोन जेबोआनो गैयामोन नाथाय नैथि मुलुग दावहानि उनाव बिश्व जुद्धनि उनाव जे इंराजा जेरावबो शासन खालामदोंमोन जेरै इन्डियायाव दङमोन इन्डिया पाकिस्तान जालांबाय बेबायदियैनो पेलेस्टाइनावबो इजराइलावबो बिथांमोना दङमोन जायनि जाहोनाव 1948 मायथाइयाव बिथांमोना 2 जायगायाव रानो मोनसेखौ पेलेस्टाइन आरो मोनसेखौ इजराइल आरो बिथांमोना डाइरेक्टलि रानाखैमोन बेखौ UN बिथांमोननो राननो होदोंमोन जायनि जाहोनाव बेबायदियै दखरसे राननाय थांदों आरो बै समनिफ्रायनो इजराइला पेलेस्टाइनखौ मा खालामदोंमोन आक्रमण खालामबाय थादोंमोन नाथाय पेलेस्टाइननि 2 जायगा पेलेस्टाइना मोनसेल' जायगा नङा पेलेस्टाइना 2 जायगा बिसोरनि हादरनि मेपा बाय आलादायै मानोना पेलेस्टाइना 2 जायगायाव रानजानाय वेस्ट बेंक आरो मोनसे गाजा स्ट्रिप आरो बे 2 बाहागोआव रानजानाय आरो बेथिं दङ इजराइल आरो बेबायदियैनो बिथांमोननि गेजेराव धोरोमनि सायाव दावहा जानाय दिनैनि नङा बे 75 बोसोर आगोलनिफ्रायनो जाबोनाय बेफोरबायदि दावहा आरो दिनै बेफोरबायदि दावहाया मोनसे गाज्रि थासारिजों गाज्रि लामाजों दैथायहरदों जायनि जाहोनाव बेफोरबायदि सावगारि दिनै नुजादों सोरखौबा रेप खालामदों गथ' गथायफोरखौ बुदों सुदों हख्रबदों खाना लाबोदों बेफोरबायदि स' जियानो जाया मानो थाबनो दावहाया जोबगोन होननानै आं आसा खालामो मानोना शेयार मार्केटआव गोबां एफेक्टेड